लोगोफोर आंनि DB फुड ब्लग चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो। आरो आंनि मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै नारजिजों अमाजों संनो नागिरदों नै लोगोफोर। ओमफ्राय दा अमा बेदरखौ रुग्रोनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय दा नारजिखौबो एसे गोखा खारनायनि रुदबनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय आंना अमा रुनायाबो जाबाय नै दा रेडि सुग्रोनानै लाग्रोनोसै आङो। ओमफ्राय नै नारजि रुनायाबो जाबाय, बेखौबो मोजाङै सुग्रोनानै लानोसै आं। ओमफ्राय नै दा मोजाङै सुग्रोनानै लाबाय आं नारजिखौ। ओमफ्राय आङो दा नारजिखौ फिसा फिसा हाफ्लेग्रोनानै लाबाय। नै दा ओमफ्राय आङो नारजिखौ हाखांनानै दै एसे होनानै ओमफ्राय खारै एसे होबाय आरो। नै दा आंना नारजि रुनाया जाबाय लोगोफोर, दा बेखौ साग्रोनानै लाग्रोनोसै आङो। ओमफ्राय नै आङो दा नारजिखौ साग्रोनानै लाखांबाय। ओमफ्राय नै दा अर जरायनानै साराय फुदुंग्रोनानै लाबाय आं। ओमफ्राय थाव एसे हरबाय। ओमफ्राय आङो नै दा अमाखौ एवग्रोनानै लाबाय। ओमफ्राय आङो दा एसे एरग्रोनानै लानोसै। ओमफ्राय तेजपातखौ मोदोमनायनि होबाय। ओमफ्राय कालार जानायनि हालदै एसे हरबाय आं। ओमफ्राय दा एसे एरग्रोबावनानै लानोसै। ओमफ्राय दसे सम खोबहाबग्रोनानै लानोसै। ओमफ्राय आङो दा पियाज ओमफ्राय जिरा ओमफ्राय बानलु गुन्दै, हाइजें, सामब्राम गुफुर बेफोरखौ गासिखौबो होजोबनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय दा गासिखौबो होखांजोबनानै बेदरखौ एसे एवफ्रामग्रोबाय आङो। बेनि उनाव दा नारजिखौ होसननोसै। नै दा आङो नारजिखौ होबाय आङो। ओमफ्राय आङो दै एसे हरखाबावनानै ओमफ्राय दा मोजाङै गोदौहोनोसै आरो आं नारजिखौ। ओमफ्राय नै दा नारजिया मोजाङैनो गोदौबाय। ओमफ्राय नै आंना दा नारजिया मोनहां मोनहां जाबाय। ओमफ्राय आङो गंगार दुन्दिया गांनैसो हरनोसै दा। नै दा आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर। लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। स' लोगोफोर बयनिसिमबो बाय बाय।